mano laita mano ni chasau gedeli no azaga ungko no to chawro moi aron ara sangwan phung ni chau salja nai ne men le bindu law nai man nai kya kumun da asak chino am jai ba jagur khaka a koto man khai kheto bo manu huteli samane nai ne men le puthi ko ekta empuru ko ekta sei to dorop no tabuk ni BJP ro daily 100 পরিবার নি 500 মথনি বরফ ফাইকা 30 পরিবার নি 199 जना ফাইকা হনে যে সাইদংনি जों कोकोबनो बंनि दल सिनि मथनि बं दल सारेनारि हाबुनि साइदंनि आबा जों जासाय खालायनाय नेमले ओ आजे आरमनाय पुथि कयटा एम्ब्रो कयटा रमने जागर मानो लाइटा मानो कुचा मानो नि सानाय हाय बरफ ओ BJP रो सेम ओ त्रिपुरा मथनि 100 परिवारनि 400 जना फाइका हने नाय जों नाय नेमनि सिनि मथनि बर केबरा थांखानि नाय नेमनि किन्तु आबा हाय नुकजर लिया कयजना CPM नि पेटवा नेता যারা আগে সিনি বরকনো বাজি সাইনায় তাতাল সাইনায় লুট খাই তংনাই বরনো তলাং মানো 3 পরিবারকে 30 পরিবারকে থাঙ্গো 10 পরিবারকে 100 পরিবারকে থাঙ্গো আবা হাইনো তলাঙ্গিনে বড় আবনো সাও মথানি তিনি সিনি বুবাগারানো নাসরা জাগে বুবাগারানো জলে জাগে নাকি BJP থাঙ্গো নাই এই আবাকে অপপ্রচার খাই দङ খাজানি তাকতে বুকচং जोंमो सिताय कलायो जों बुसिताय कलायो बरक जा सावो जों त्रिपुरा राज्य आसो कोनो तो खलाया त्रिपुरा राज्य थिमि त्रिपुरा सारंनि बागै आगे सो खलाया ने जे सामने नरक आबा हाजारनि कर्म पद्धता जादे नरनि बागै सिनेमा कामि आम जायो निनि आनि बागै जों त्रिपुरा सानो सिने बागै बोतामो खलाया आबो नाय नाय दे नुखानके नायखानके जों नुगोन केबोनि कोनो खलाया ना निनि बागै खलाया ना आनि बागै खलाया ना जे आन गनन बागै केबोनि खलाया दैट मीन्स अराबो खलाया के ते कैसा पाराबो खलाया ओ पाराबो खलाया आबो एकाया सुनो ताताल साइने बरनि दौलत लांगिने जोंनो सिनि डिमान्डनि थेके जाते गेराता त्रिपुरालेन जाते त्रिपुरा सरक तामानथों आबोनो खलायानि बागै आबोनो कासोनि बागैसे अमाके कामि कामिओ ताबुक ताताल साइने उंगै दं गसिन मरनो किसा किसा लो बुंनो थाङो अमा जोंखौ सिताय खालायो जों जतनो बन्धन नाजा साथी नाजा उजीवन नाजा जों रां सुनानै खस्थ' दङ हिसांनो वालाय मा दङयो आजर थांनाय दिनै BJP नि बरक जरि थांनाय नरनो 10,000 लो नुनाय 5,000 लो नुनाय गंगे एसे बरक हिसाबै जों लो बुंनो थाङो जाते बिना रां मागंगे खनानि बन्धन सुताया सयमानो खना उजीवन सुताया सयमानो होननाय थाङै गेले जों सिनि त्रिपुरासानि निनि आनि जतनिनो भबिष्यत पुरा आंद्र गुन्द्रा तलाङै थाङो हानि बागै जों वानसुंनो नांनाय जों बुबागारानो तामक सालानै जेंगे दं गासिनि त्रिपुरा सारक साइतंग ओ सिनि बरखुनि बिसो बोला ना साइतंखौ उनको होननाय तामुने बुबागारा गरै होननाय बिनि बागै गरैना बुबागारा गरै हिंगोन ना गरै थांबा बबे एडिसि इलेक्सन आं मै फुट बासा फुरबो साइतंता आंनो पास नायनो बो पास दानखाबा साइतंल बो आं पास नायनो आनो काउन्टिंग साइतंग बो नखर थांनो ओरैनो तिन दुखुरानो होननाय आ बिसो बिनि सब तो गुस्ति फाइबनो त्रिपुरा मथने आंथ' बाद जे कोनो बरनफोर तिन टुकराया तिन मान या सि तिनटा एसेन फनागोन जायदि तारपरा साइमनो तेर माननो अम मथा साबो मथा खेना एनिसा दोखैसिनि गजाला दोखैसिनाय दं ला आ मथावने खेंनानै मथा साजनानै जे दोखैयाव साजनानै बगा माइ मथा हायता आप मावनो ना फुरचा खाबाय प्रात खरेछ द्रग जय हाय हाय सागलार मने आसक सहजा नों दोखैनो नायथगु मांला जों दज्ज खरनि बागैनाय जों मानतो तैयाव थांनाय जों फिरगै फायमानि बागैनाय जों दिनै सिनि डिमान्ड मानजा महाराष्ट्र तामनो किरिजा बुबागारा तामनो किरिजा बोताङै बार सा थांचा तंदे कुछना कुछ मिलेगा हने ताङै साइतो सिनि त्रिपुरा सारनो हो कारेक्टर न साइमानो ओ कारेक्टरना साइमन बागैनो महाराज बार साइदंनाय दिनै नंनो थांचा तंनि नैजाय जोंनो थांचा तंनि नैजाय साइदंगो जों बिनि कक खोनायनाय जों माने महाराज साबले ते 15 दिन हायके ते 15 सप्ताह बिसि लारखांगे ते 15 मासनि बिसिङो त्रिपुरा सारकनि मुंसा कायसा
permanent solution mananya manai hui je saman jagao जों तावनि बखा बुझाय जों तावनि दिने पुन मासा बरको पुन मेथनि बागै बीजेपी थानाय जों तो बरजनि बागै जों तां बीजेपी लगी थानाय खदं मरखानि बागै जों तां बीजेपी थानाय खदं मरसाकिन नि बरकनि बागै ना नि ताखु बुखुनि बागै ना नोंनि मोसानो बाके जागिरि रैखालांगनाय ओ जागा सेतान खालायनाय जों सिनि कुसुं कुसुं सिनि दफानि बरक दं ओ हावा बाके तंनि थांनाय आबो निनि चिन्ता खालायदा जोंहाबो अनसुक्ताय खाजोनि ताखुक्ताय बुखुक्तं हानि बागै आं कन्याय जों दज्जरमै जों सिनि महाराज जों बुबाग्रा जे सामने आ समयाव जों मानासिनाय जों सायमनो सिनि मथा जों ताबुक आजे ताबुक जोंनो केंखा केंखा नाय न ओ गुबुनिनो जों गुरुइन थांगा गांगे निनिबो लाबुं लाग आनिबो लाबुं ला जे आरो तंगिनाय ताबुक चिरखौ तंगिनाय राव केंखा केंखा नि याफा खरमनाय बरनि बागैबो लाब तंग लाब जों आगिनि सिमे खानाय फैयो जों कोनो सामुंनो पुरा खालाया गांगे जों कोनो मान्या आं बार बार मासाव थाजिनबो साइमा फैयो आजागाव जों आगे खोनामाने ओ सकाल सोरोंमाने बो मन्दर मानबाय आं गांगे कबर खा होनबला कबर खाफो सकाल सोरोंमान बो मान मान्या नांगौ कुस पाnya नांगौ कुस अमबो सिनो जों ताबुक दिमान खालायमाने बो जों जे मरन लगी हिमलायमाने बो ला जरा जों थान नांगौ ला जरा थांबाय एंके ओ सकाल सोरोंनि मेनि कबर खामा हाय जों मो अदं जरा थांगिने मानथै मानथै गांगे केबो तगै बथाब जागोन केबो बाजाराव रमफेरा जागोन केबो नक सकता जागोन आबा केनो जों कबर खाने पाइरि रहजाकनाय हाजे बागै जों लास्ट फार्स्ट टु लास्ट जों तंनान नांगौ जों मरन लगी लगी रेने मा थांलायनाय जों नायलायनाय जों माने सरकारनि क खानाय 25 বছর दङ मानो ता बीजेपी रंनि क खानाय हयबो होननाय आसे गान काहामा रोजाब भयमने गामि गामि ओ तै मानानो सिकला सिकलि र जाकिरि मानानो मोने ता पन्द खरचा फानबाया बं मुंगै के फान साराग्या क थाइसे फान साराग्या किन्तु यां मथासं जों गय फान सायाको खोदों रेनायबो होनोबो साया कमल रेनायबो होनो साया जाकिरि रेनायबो होनो साया जों एकमात्र सावो जों जतनि बागै पार्मानेन्ट सल्युशन तु फेन्नाय जों गिदिर गेरादार तु लाइन तु फेन्नाय जों जदि जतनि थांजा दंके आ कक्से सावो किन्तु दिनै आबनो बय सालायनाय जो बेरायनाय दङ हानि बागै जों जतनो दज्जन आरो मा दंनाय जों खेता खालायगा आंकेसे माइरु मुंनानि बोसोरलेर माइरु मुंनानि बोसोरलेर जों आल चुवायनाय आलि सारके आबनो देवसे चुवायनाय चकाम सोयनाय बरके तांके लखे तोरके माइथायके मुंके राखे फोरानै आखने ओनो सकानकेसे माइरु मुंगो हायपा मासाय खबर बन्द संनाबो नांगौ गेसिंके मके गेराता पिपरलेन के म हानो मानि थानाय जों बास्तव बाजाय कक मा थानाय अमते दिनै बिसबार बिसार मनो थांनाय कपे थानि पाइनाय गेना थांनाय हार फाइमे हाया आबा हाया गेराता पिपरलेन दिल्ली थां फैका प्लेन गावो फाइफोर गते फैका बस्ता बाय आबा हाया जों अमो दजरो मुनै खनाय मा थांनाय जोंबो बुंसनजेदा नोंनि मोसा नों बुसुग्रांनो बुंसनजेदा जोंसिनि पाराव हस्पिटाल गाहाम स्कुल गाहाम दै गाहाम नोंनि बुंसनजेदा जों जतन मुसुनियाखा जों जतन जानि साथना केंगे जों जतन थांमोन सीपीएम बीजेपी जे तंसा एमन इंडियानि पार्टीया आमेरिकानि पार्टी बन्द खालायदोंमोन रासियानि पार्टी बन्द खालायदोंमोन पक्रै किन्तु दिनै बागै जों आउटपुट तामंना कोन गया ओ आसा तगजाखै तंफुरबो ते नाहालाय ओ तगजाखना बिनिन जालिया आं तगजाफुरो तेरस नारदागा हागानो तंता कमा थाङो तग भरि सारिबा हाय मा आसा ताखौ कमा तंमोन 6-7 ताखौ बरे आदबा सेस माथाफोर करिगानै सायनाय आबा हायनि थानाय तिब्रा सार इंगे जों तग बुया जों पुन बुया जों वाक बुया मुसु बुया जों बर खायगा वान सुकुनजाय जों बसखाङो यापिरि मासेनाय आनि बोसाबोतनि थिनांनो सिनि समाजनि सिनि तिब्रा सारनि गाहामखौ तंनायनि बागैनाय जों महाराज जतदिन पर्यन्त सोंबाय सिनि बागै फाइट खालायजा जों लगी रैमा थांनाय नरा खायनो गेना सिनि बबागरा आसक चला काहामा राजबंश मोखां सुसाय खालाय थांगा तामनि बागै सुसाय खालाय ब राबा राजा स्क्रिप्ट खमुजा ना द्राग्सावो तामनि बिन मोखां सुसाय खालाय निनि आनि बागैनाय वातै साथं होन्या कारिनाय फुंनिसिम चाया कारिनाय नंखरिनाय जत्तनो थांजा दंनो अकक बिना थांजनि बिनि तिनि साइट अमा हिंतांगो जों बनो खायरुनन नङेदा
sini bagai bahasa kalau itu sembunyi bagai sing tanda tuh nol tong ya sembunyi bokki maca ya tong ni dah ni cha itu kau ya tong ni dah ni cha hisap nikah lagi dah ni cha mohon seno ekmator tanda tong ni hamdang mana rede sing sini tapi mana bagai ke tanda tong ni hamdang ngai ajaga tama hamnya saka sing tanda mapuluk dai tong ni mana tong ni dah mana tong ni yang gangga sing pirang para kalai tenai kau ni tuja tarpore sini kepal sini hanyong nai sini oh 하지고 지리 다고 부도 사마할 지노 돈로 부라 아서 고비고 라스니티 아기니 시미 칼라이마 하이 CPM 칼라이까 INPD 칼라이까 저토 파티 또모니티 부라니 저토노 팀바 칼라이까나 팀바 칼라이까 아무로 누구 와서 우지가 마하노 도 하이 바이고 그러냐 때 그러느냐 모타로 그러나 무슨 뭐노 리만리아 볼래 보노 리만리아 당가 오늘 따고 거 하이 그발 그래 바이고 그러니 걸어서 또 몰라게 모타로 그러나 나시고 뽕 himi thangpuro lamo kiklai kapo abza tini kana ba ke he mule aje mana jora ko mukumu himi thang ka ba nukya thangpayo kha ko moto ha ka thangpayo kha o bura sana munchu sana kapala phan nang ne nuku kalang thang situng le ro ko po khaje ro ko kapal nang ro ko adino ko gusa ba ke he mule che thang ko po ko gun nang yen nang ya maya adoro ko bo ba o ma hanu mi to kha Kelapa kikler berkat karena baiknya he, boleh sering tangan di kepala dan depan mantel man di nong kebau, kuasa baiknya he boleh tangan di. Apa hanya, ini orang tajam kau bumung kakak sini election ezan, bumung sepalo, enggak apa bumung palonya itu telang gue, bos buci ya, telang mana bos buci ya, bumung bumung bisa juga, datangnya palo enggak bah, borok telangnya palo ini. Kino tuh kota cuma ke kojanan sini bagian ke, je kalai saya mulai telangi paleri mahai, biji telangi paleri baca, paleri je kasar palja baca orang, oh sini sudin chong, sini orang mana Ram Kumar chong, te kau itu telangi tanggai, paleri je kau bumung sebini palo, kisah buci cile baca, apa hake, tebo pemulung naik tong naik, tebo panjai, sengai puno, kok sekarang je, baru kisah kok kenapa, apa nini kaham hame nopo. Wan suku, seng cinta kalanya, decision mana nai, decide mana nai. Tapi para kok salia orang nubuk kengo, sini baru menang emela kok saunu, ar, jaga siapa nong ni kami wo, seng mansat, oje raman muhumani, abno seng tebisi palu jauh nyai, norong na apa tamu kanu itoleng saja, itoleng nani bagainya, seng satu kanu te norong putusakan ke, tansa tongkan ke. Bisi balu gelap, kira tapi peralahan mana mahai, mau tapi mana ne? Habano kisah yang panok, kisah kamu lagi, abu enggak bagai proses nango, time nango, asal time jora suno cungto jo kelai ke, enggak, asal te para kok selia, asal kok sanyo, ada kok nomor tekal,